Guys, BPF सरकार फैनायनि उनाव फार्स्ट टाइम दिनै बावखुंग्रि फेस्टिभेलखौ नायगोन जोङो दा न'निफ्राय ओंखारजेनबाय आरो नोंथांमोननोबो माने मा नुलाङो एकदम लासैनो माने A to Z खिन्थालांबाय थागोन आरो नैबे जाहैबाय जोंनि थिख्लि गाइस फाइनालि सफैबाय जायगायाव दा नै पार्किंनि थाखाय बिराद गिलु फालु जायगा बानायदोंमोन दा पार्किंआनो जोबजोब्बाय पार्किं सारा माने जोङो गारिखौ पार्किं खालामना दोननाय जाहैबाय आरो दा ओरै बावखुंग्रियाथ' ओरैनो हाजोआ बिदिनो दा बिदिनो एकदम थांगासिनो दं दा फाइनालि 13थि बावखुंग्रि फोरबो 2026 दा जोङो सफैबाय दा सफैनानै एन्ट्रि जाबाय नैबे गेटआ नैबे केम्प फरेस्ट आसाम फरेस्ट अफिस बियो बेरायदों नै नाया बरियालै ना बरिया ना नै ना मानिबा ना बानायनाय नैबाव मा लिरनाय दं बै गोथार बावखुंग्रि फारसे थाङोब्ला दागारबो हाग्रायाव प्लास्टिक आरो दिंखिनि दाखोर गारनायखौ माना होदों गाइस नार्सारि बेयाव नायनानै ला नैबाव मोनसे टिभि स्क्रिन दङ मोजां नुदों दा मैदेरखौ हा आच्छा दे नैबेयाव जाहैबाय मोजां दा दे नायखांबाय दा आच्छा ओरैनो टाइम पास दसे बेरायनो होननानै लोगो मोनदों दा आच्छा दे थाथ' दे नैबे राइदिंनि सियार आरो माइनाव केन एन्ड बेम्बु वार्क्स औवानि बायदिसिना बानायनाय नायनानै ला फिसा फिसा मरा दं आरो फुल दोनग्रा टप बानायदों आरो सियार आरो बेयो औवानि आरो बे ना राइदिंनि आच्छा बैयाव बेम्बु होनायखाय माबा नुदां दे नैबे जाहैबाय आसार बायदिसिना गस्ला गस्लि फाननाय बर'फोरनि गथ'फोरनि बायदिसिना देलायग्रा BPF सरकार फैनायनि उनाव फार्स्ट टाइम बे बावखुंग्रि फेस्टिभेलखौनो बानायनाय जादों आरो दा दिनै बयबो लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैबो रोखोमनि गासैबो बैसोनि लाइमोनफोर एबा बोराय बुरै बिथांमोना दिनै मोनसे रंजानायनि खाबुखौ मोनदों नाथाय थांनाय 5 बोसोर प्रमद बन्दु बिथांनि दिनाव बेफोरबायदि रायजो राजाफोर आरो लाइमोनफ्रा माने मोनसे रंजानायनि सुबिदाखौ मोनाखैमोन दा दिनै गोबां माने
रायजो-राजाफोर आरो बिदा-फंबाय लाइमोनफोरनि मोनसे रंजानायनि दोहौखौ नुदों रायजोफोर। बे जाहैबाय बावखुंग्रि। जोंनि कुसुगावनि लिडार दा जोङो नैबेयाव हाबनानै नायगोन हेन्डलुम एन्ड सेरिकालचार एक्जिबिसनाव आरो दा वेलकाम फारसेजों बरायबाय लिरनाय दं आरो दा जोङो बेयाव मा दं मा गैया माने नायनानै लागोन। दा बहुत मानसियानो हाबदों हाबलाय ओंखारलाय जादों। दा जोंबो बुस्थुआ बे जायगायाव मा दं माने नायनानै लागोन आरो दा आंबो एन्ट्रि जाबाय नै मा दं मा गैया नायनानै लागोन आरो दं। दा नै खुन्दुंखौ नै बेबायदि थुनो बे जाहैबाय सि दाग्रा आरो नै सोरखि दं। बे सोरखि माने अनेक माने दानाय माबाफ्राव मा मा आगजु बाहायनाय जायो बेफोरखौ गासिबो नुजोबगोन आरो नैबे मेचिन एम्फौ फिनाय एम्फौखौ मा रोखोम मोननायनि उनाव मा रोखोम दोननाय जायो बे फर्मुलाखौ खिन्थादों आरो बेनिफ्राय एम्फौ मोननायनि उनाव एम्फौआ फिथोब थोबो बेखौबो खिन्थानाय जादों आरो नैबाव फिथोब थैबो आरो बेनिफ्राय मा होनो बे जाहैबाय एम्फौ आरो नुबाय थागोन। मोसानाय बायदिसिना खालामनायनि थाखाय आरो नै जिरायदों गोबांनो आरो नै बर' हारिमुनि गाननाय जोमनाय माने दख'ना जोमग्रा बायदिसिना कमप्लिटलि दं आरो बर'नि गाननाय जोमनायफोरजों गोबां रोखोमनि फिसा फिसा फुथुला साजायनानै दोनदों नायनानै ला। दा बे माबानि रायदोंनि बुस्थुआ नै बेफोर औवानि जोबना आदसा औवानि बानायनाय जाहैबाय बियो ओमफ्राय नै बेफोरबो बिदिनो बियो दख'नानि बियो आदसा दख'नाजों बानायनाय ना आदसा बेखौ नोंथांमोना गावनो बानायदों नामा गावनि आखाइजोंनो बानायदों ना आदसा मोजां बहुद मोजां जादों नै नायनानै ला आरो नैथिं मै दं अनेक रोखोम बायदिसिना दं आरो आरायदो औवाजों बानायनाय फिसा फिसा जेखाइ खबाइ बिदिनो गोबां रोखोमनि आगजुफोर नुदों आरो नोंथांमोना माने बिथांमोना माने गावसोरनो बानायदों जाहैबाय आरो बेखौ नै ओरैबो गोबां फुथुला दङ नै बिदिबो गोबां मोजां फुथुला दङ नायनानै ला आरो नै खाम दामनाय दं खाम दं बैयावबो फिसा फुथुला दङ ओरै सिफुं दङ नारजि दङ अनेक रोखोमनि माने भेराइटि बायदिसिना दं आरो बे जाहैबाय बर'नि गाननाय जोमनाय दख'ना बायदिसिना जेखाइ खबाइ ओमफ्राय नोंथांमोना बबे जायगानिफ्राय होफैनाय जादों बेखौ बाक्सा सिमलानि नोंथांमोना गुबुन जायगायावबो बिदिनो होखायो नामा आदसा दिनैसिम खय बोसोर जाखो नोंथांमोननि बे खामानि मावनाया बोसोरब्रै बोसोरबाना आदसा बेखौ बानायनायनि सिगां नोंथांमोना आगोलहाय माने माबाफोर ट्रेनिंफोर लादोंमोन नामा ट्रेनिं लानाय जादोंमोन खय बोसोर ट्रेनिं लानायनि उनाव नोंथांमोननि बे बानायनाया साक्सेस जाखो मास मोनथाम आदसा इयुनाव जेनेबा बेफोरखौ बानायनायनि गेजेरजों नोंथांमोना मा जानो लुबैदों आदसा दे थेंक इउ दावखोलांबाय था मोजां आरो लोगो मोनबायलै बुन्दु मोजां ना बुन्दु दे आंनि फल'वार्स बिथांमोनखौ लोगो मोनदों रायज्लायदों नों गायखांबाय दा बेयाव मा दं मा गैया आदसा दे थेंक इउ बावखुंग्रि सिख्ला
Baokungri लिरनाय दं बेयाव गान्दा गिदिर आरो साइडआव दङ गान्दा फिसा आरो बिदि दं मैदेर आरो मेरला मानसिफोर फटक लादों आरो